করছিল, তারপর রাস্তাত বান্ধি কেনে 200 মান মাছ দিয়েছে। কি শুরু করছিল? কেক 5 টাকা কেক মনে মনে নিছিল। পিছত তারপর ধরি কেনে রাস্তাত বান্ধি কেনে মাছ দিয়েছে। দোকানি ओरैबायदि मोनसे जाथाय मोनसे गामियाव लोगोफोर सासे 5-6 बोसोरनि गथ'आ बा 3 बोसोर 4 बोसोरबो जानो हागौ आं एजखौ इमान हमस्लाबनो हायाखै। मोनसे गामियाव सासे गथ' फिसाया मोनसे न'खराव दखान दङमोन। बे दखानाव हाबदोंमोननो। भिडिअखौ फुल जोबजासे नायदो अब्लासो बुजि मोनगोन। आं फार्स्टआवनो एसे बुंग्रोनानि दा बे दखानाव हाबनानै सिखाव खावदोंमोननो थाइबा दामिनि केक। थाइबा दामिनि केकखौथ' गासिबो मिथिखायो। न'नाव लोगोफोर गासिबो मोनजाखाबाय। दा बे थाइबा दामिनि केकखौ खावना जादोंमोन सासे हिनजावसा गथ'आ। आरो बे जाथाया बबेयाव जादों, मानि थाखाय बोरै मा घटनाया जाखो, बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नायलां। थाइबा दामिनि केकखौ खावना जानायाव बै दखाननि मालिकआ नुदोंमोन लोगोफोर। बे गथ'खौ सिखावखौ हमना मोनबाय। दा हमनानै ओरैबायदि खास्ति होदों, माने दंफाङाव खादों लोगोफोर। दा दंफाङाव खानानै ओरैबायदि लाजि फोनांदोंनो बे 5-6 बोसोरनि गथ'खौनो। आरो बे थाइबा दामिनि खामानि न' थाइबायालाय मा, बे गथ' मानसि बेखौ नांगौ फंसे सोबाना हर, फंसे बुना हर, बेखौ मानो दंफाङाव खानांगो? जों नुनानै एसे दुखु मोनदों। आरो दंफाङाव खानाया ओरैबायदि मानसिखौ साजा होनांगौ जाय मानसिया एकदम अभद्र बायदि खामानि मावो, सोरखौबा किडनेप खालामनाय, सोरखौबा जिनाहारि खालामनाय, बैफोर मानसिखौसो आंनिबा दंफांफोराव खानानै एसे साजा होनांगौ। नाथाय बे गथ' फिसाया जेबो बुजियाखै। 5-6 बोसोरनि गथ'आ थाइबा दामिनि केक खावना जानाया माबा गोरोन्थि जाबाय। बेसेरा फैसा गैयामोन खोमा, बेयाव एसे हमस्लाबनो हायियाव बिमा बिफाफोरा होयियाव माने खावनानै जाबाय। दा बिथ' बे बाथ्रा, बे गथ'आ ओरैबायदि रायजो राजाफोरा दंफाङाव खानायखौ नायदों, लाजिनो मोननानै बे गावनि न'खरावनो थांनानै दौलें लगायनानै थैदो लोगोफोर गथ'आ। नंगौ, ओरैबायदि दुखुनांथाव। नाथाय जोंनि बर' नङा दै लोगोफोर, लेनजाय जाग्राफोर माने मुस्लिमफोर होनबा आं बिराद बोरैबा मोनखायो दै। ओरैनो होखारजायाखै बिसोरो जोंनिफ्राय। मानो होनबा ओरैबायदि लेथ्रा खामानि मावनायानो जाहैबाय मुस्लिम मानसिया। मानसिफोरखौ हमनाय माबानाय, किडनेप खालामनाय, सोरखौबा जिनाहारि खालामनाय मानसियानो जाहैबाय मुस्लिम मानसि। बिसोरनो खालामजोबो लेथ्रा खामानिखौ। बेनिखायनो ओरैबायदि बुजियै माने मुर्ख खामानि मावो बिसोरो। बे गथ'खौ दंफाङाव खानानैबो बे सासे दखाननि मालिकआ, बिबो बांगालानो माने मुस्लिमानो, ओमफ्राय बै थैनाय गथ'आबो मुस्लिमानो। बे लाजिबाय खोमा, दंफाङाव खानायखौ लाजिबाय खोमा। नांगौ एसे साजा हरमोन, एसे बुंहरमोन। दंफाङाव खानामोन दै, बे दंफाङाव खानायखौ लाजिनानै गथ'आ न'आव थांनानै लोगोफोर दौलें लागायनानै थैदो दै लोगोफोर। आंनो ब्रादारा सेयार खालामहरदों, सासे हारसा मानसिया सेयार खालामहरदों आंनो। आं हारसा भिडिअ होदोंमोन नालाय, होयोबो नालाय माजे माजे, बेनिखायनो सेयार खालामहरदों। दा आं बेनिखायनो बुंदों लोगोफोर, आं बर'बा एसे मोजां बुजायगौमोन, नाथाय गुबुन जाथिखौ जोंलाय मा बुजायनो न' लोगोफोर। गावसोरनि जाथिया गावसोर बुजायगोन। नाथाय गथ' मानसि हिसाबै आं एसे भिडिअखौ सेयार खालामनो थिननायलाय होनाय जाबाय। दा मुर्ख होनना बुङोब्ला बिसोरनि मानसिखौ बुंनांसिगोन। आं बर'बा मोजांनो बुजायगौमोन। दा आं गुबुन हारिना बारा आं बेफोरखौ बारा तालाब लायाखै लोगोफोर। नङा नङा, जोंनि बर'जों जोंहा नायनांगोन। माने गुबुन हारिखौलाय जोंलाय मानो तालाब खालामबाय थानो, नङा होनबा लोगोफोर। दे भिडिअखौ जों नायग्रोना लानोसै, मा जानाय जाथाया, बोरै थैखो, न'खराव बबेमोन, बबे डिस्ट्रिक्टआवमोन, जों नायग्रोना लानोसै बेखौनो। दे ओमफ्राय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा, जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो। आरो थेंक इउ स' माच क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा आरो तामुलपुर, नोंथांमोना मोजां डिस्ट्रिक्टखौ खोन्थाहरनायनि थाखाय, कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लोगोफोर। दा भिडिअखौ नायग्रोना लादो। आरो दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरलाय दै लोगोफोर। खानाया एसे गोलाव जादो, सिननोसै र'। नोंथांमोनाबो गाज्रि नुयो नालाय ना, खानाया गोलाव जादो, लेथ्रा नुलाबायो। दे लोगोफोर, गाज्रि मोननाङा, भिडिअखौ नायग्रोना ला। কেক চুর করছিল, তারপর রাস্তাত বান্ধি কেনে 200 মান মাছ দিয়েছে। কি শুরু করছিল? কেক 5 টাকা কেক মনে মনে নিছিল। পিছত তারপর ধরি কেনে রাস্তাত বান্ধি কেনে মাছ দিয়েছে। দোকানির নাম কি? দোকানের নাম মালিক বলি মারব। মানিক আর মানিক বললে। তাৰপিছত কি কৰিলে, তোমাৰ বাইদেউ কি কৰিলে? ঘৰতে আহি ফাঁচি লগাইছে। আছো ৰাইটাকান্তে তাতে গাছডালত ছোৱালী দুটা বান্ধি ধৰা দেখিছোঁ। বান্ধি ধৰা দেখা পাই বেয়া লাগি কিনে মই এৰি দিছোঁ। সেইখিনি বান্ধি থৈছিল, তাৰপৰা মই কৈছোঁ এৰি দিওঁ সৰু ছোৱালী। কি কাৰণ বান্ধি থৈছিল বোলে? কিবা দোকানত কিবা কেক লৈছিল বোলে, দোকানৰ পৰা চুৰি কৰি। সেইখিনি আৰু কেক লোৱা বুলি কৈ বান্ধি থৈছিল। তাৰপিছত
মই আহি দেখা পালোঁ, দেখা পাই বেয়া লাগি আৰু তাৰপিছত মই কৈছোঁ খুলি দি সৰু ছোৱালী, তাৰপৰা মোৰ কথাখিনি ৰাখি খুলি দিছে। তাই কিবা মনত আঘাত পাইছে নেকি, পাই যাই এনেকুৱা ছুচাইড কৰিলে আৰু। এই উৰণত তাৰপিছত এনেকৈ ফেলাই দিলা, ফেলাই দি কেনে আপি কৈছে মই চুৰ কৰা নাই। মই চুৰ তো আৰু কেইদিন চুৰ কৰিছে, আজিও চুৰ কৰিছে, তোক মাইৰে আনি কেনে থৈ দিওঁ আৰু বান্ধি কেনে মাইৰে লৈ যাব। এনে তাৰে উৰ্ণা দি কেনে এখন হাতত এনে মেৰাই কেনে এনে গাছডাল মই ধৰি আছোঁ। তাৰপিছত আমাৰ আৰু লগৰ ছোৱালীটোক ডাঙৰ বাপেক আহি কেনে লৈ গেলা, তাকো এৰি দিলা। তাৰ মামাই ক'লা কি কামাল মামাই কৈছে কি তাকো এৰি দি কেনে লৈ যা। তাৰপিছত সেইটোৰ ছোৱালীটোৰ গাৰ্জেনে এৰি দি কেনে দুকো লৈ গুচি গেলা। সেইটো ঘৰত দুটাই ছোৱালী, মগাৰাপি এটা আৰু এন্ধৰাপি এটা। তাৰপিছত দুকো লৈ গুচি গেছি আৰু একো ভেজাল নাই। এতিয়া তৎক্ষণাত যে আপিটো এনে কৰিব আমিতো নাজানো, এখানি কথা আমিতো মাৰাও নাই তাক, বান্ধি থৈছিল আৰু এনে আমি লগতে আছো এখন হাতত তাৰে উৰ্ণা দি কেনে মেৰাই থৈ দিছো, বেছি বেলেগ ৰচি টচিও নাই।